गोजोनथाव बाथ्रा जोङो बर' थुनलाइ आफादा जोङो सिगाङाव बिटिसि एबा बिटिआरनि अनसुंथाइजों जोङो 2018 मायथाइयाव जोङो मोनब्रै जिल्लायाव जोङो बे एनइपि एबा हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव जोङो मोनसे फोरोंगिरि सांग्रांथि सान जों फालिदोंमोन आरो बेखौ फालिखांनायनि उनाव जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय जेसेबांनाखि बर' बिजोंनि फरायसालि दङ आरो बे फरायसालियाव हाबा मावनाय एखेबारे माबानिफ्राय गुदि फरायसालिनिफ्राय कलेजसिम जोङो दानि फैनो गोनां जिथुनाखि भारत सरकारनि माने हारिमायारि सोलोंथाइ खान्थि 2020 मायथाइनि बियो थाबैनो मावफुंनायनि लामायाव थांगासिनो दङ आरो बिनि सायाव जोङो बिनि गाइडलाइन बेनि जिथु फोरमायथि बेखौ जोङो आथिखालाव मावबाय थानाय फोरोंगिरि आरो गोदानै हाबनाय फोरोंगिरि बिथांमोननिसिम सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो हाबाफारि आखायाव लादोंमोन आरो बेखौ थांनाय जोङो बे दाननिनो थांनाय 1 अक्ट'खालि जोङो बन्दापारा आन्सलिक स्कुल बक'आव जोङो बेखौ बेखेवो बिनि उनाव जों दुधनৈ कलेजाव लादोंमोन ओमफ्राय मैया जोङो कार्बि आंलंआव लादोंमोन आरो जोङो दिनै ब्रैथि खेब हिसाबै जोङो बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय टेलिहाल बे जोङो रंगमन्च बे माबायाव नब्लाङाव जोङो गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो बर' थुनलाइ आफाद जोङो बेखौ आसाम सरकारनि जिथु सोलोंथाइ बिफान बिथांमोननि अनसुंथाइजों बिथांमोननि बिथोन बायदियै जोङो बे फोरोंगिरि सांग्रांथि आरो गारजेन सांग्रांथि बेखौ लादोंमोन आरो दिनै जाफुंसारबाय जोङो बेवहाय दिनै जोङो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ बिथां रमिय' नार्जारि बिथाङाबो दंमोन आरो इएम बिथांमोन दङ अनिल बसुमतारी सोलोंथाइ बिफाननि इएम आरो लोगोसे प्रदीप स्वर्गियारि बिनिफ्राय दशरथ बर' बिनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय माखासे रोंग'सा बिथांमोना दंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोन दंमोन आरो गोबां बेवहाय बर' आरो बर' नङै फोरोंगिरि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लादों आरो गलाघाट इस्टनि डिअ बिथां मनज बरुवायाबो बाहागो लादोंमोन बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा जों सानो जे बे गोदान हारिमायारि सोलोंथाइ जिथु खान्थि बेनि गेजेरजों माने सोलोंथाइनि जिथुनाखि जेंना जेंगोना बेखौ फोसाबनायनि गेजेरजों माने माखासे हाबाफारि सोरखारा आखायाव लादों आरो जोंहाबो गोबां बर' बिजोंनि जेंना जेंगोना दङ आरो बे बर' बिजोंनि जेंनाफोरखौ जोङो माबोरैहाय सुस्रांनो हागोन भार्नाकुलार मिडियाम हिसाबै जों माबोरै फोथांनानै लाखिनो हागोन बेखौ जों गोथौवै सावरायनो आरो फोरोंगिरिफोरनो जोङो मिथिसार होनो थाखाय दिनै जोङो फोरोंगिरिफोरखौबो लानानै जोङो बे जथुमखौ लिंनाय जादों आरो इयुनाव जों सानो जे बे गोदान सोलोंथाइ खान्थिया जोंनि दानि समाजाव जिथु सोलिबोनाय जिथु सोलोंथाइ बेखौ फोसाबगोन आरो गोदान सान्थौ सानस्रिजों खारगोन आरो दानि इनफरमेसन टेक्न'लजि डिजिटेलाइज मुगायाव जोङो खारफानो हागोन बेबायदि हिसाबै जों सानदों आरो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहाबो दानि डिजिटेलाइज जिथु लार्निं एन्ड टिचिं बेजों खारनो थाखाय बिथांमोनहाबो नाजानांगोन आरो जोङो अराय जोङो बर' थुनलाइ आफादा बे डिजिटेलाइज लार्निं आरो थुनलाइ बेखौ जों फोथायबोदों आरो जोङो इयुन जोलैया जाहाथे बेजों खारफानो हायो बेखिनिखौनो जोङो आसा फारिनानै बे एनइपिनि गाइडलाइनजों लोगोसे बर' बिजोंनि जेंना जेंगोनाखौ सावरायनाय जादों गोथौवै